खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 दिसेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्म। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा नांलायनो हागौ, गोसो हमथाना थानाया मोजां जागोन, गाज्रि सान जागोन। वृष राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रानो हागौ, बुजिलायनाय गैयै सोमजिनो हागौ। मिथुन राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, मोजां सान। कर्कट राशि। गोबाव समनिफ्रायनो हास्थायनानै थानाय सिमांफोरा फैमाल जानो हागौ, गोसोआ असान्थि जागोन। सिंह राशि। साना जेथो गोनां जानो हागौ, माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। मोजां सोलोंथाइ लानो हागोन, सोलोंथाइ बिथिङाव जोबोरैनो मोजां जागोन, मोजां सान। तुला राशि। माबा मोनसे खहा जानो हागौ, रां रुफानि आंखाल जानो हागौ, गाज्रि सान जागोन। वृश्चिक राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, मान सन्मान मोनगोन, बयजोंबो बाख्नाय जागोन। धनु राशि। लामा दावबायैयानो मोजां जागोन, माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनो हागौ, गाज्रि सान जागोन। मकर राशि। रंजा बाजा समखौ हगार हरनो हागोन, गोजोन सुखु फैगोन, मोजां रादाब मोननो हागौ। कुम्भ राशि। जायखिजाया खामानियावनो गोसो गुदुं जागोन, थांखिसिम सहैनो नाजागोन। मीन राशि। साननायफोरा फैमाल जाजोबनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन, दुखुयैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मेगालनकाम एक्सचेन्ज मेलाजों लोगोसेनो क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया लानानै फैबावबाय दिवालीनि धामाका अफार। 16, 17, 18 आरो 19 नभेम्बर खालि सानब्रैसिम दिवालीनि धामाका अफारा सोलिगोन। ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि नों फसायनाय बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार बायदि बायदि आरो गोदानै लन्च जानाय बाइकखौबो लानो हागोन। बाइक गोदानजों लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सियावल' नङा, बेजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो अफारनि सुबिदाखौ लानो हागोन। आबुङै मिथिबावनो दानो कल खालाम 6000399187 नङाबा 8822018193 जानबुं अनजिमायाव।